गोबां नाजानायनि गेलेनायजों जोबथायाव फिफा वर्ल्ड कपनि फाइनालाव सौहैबाय आर्जेन्टिना हानजाया। थांनाय हरनि समाव गेलेनाय वर्ल्ड कपनि सेमिफाइनाल मेचखौ आर्जेन्टिनाया 3 गलाव क्रोएशियाखौ फेजेननो हादों। जाहोनाव आर्जेन्टिनाया थोंजों वर्ल्ड कपनि फाइनालाव सौहैबाय। काटाराव जानाय वर्ल्ड कपआव फाइनालसिम सौहैनो हानायखौ लानानै आर्जेन्टिनानि गेलेगिरि आरो गोबां हेफाजाबगिरिफोरनि रंजाखांनायखौ नुनो मोन्दों। थारैनो सुपारस्टार लियनेल मेसिनि गेलेनाय जादुखौ फिन बे मेचआव नुनो मोनबावदों। क्रोएशिया हानजानि हेंथायै गेलेनाया गोख्रोङै सोलिबाय थानाय समावनो 34 मिनिटआव पेनाल्टिनि खाबु मोननानै केप्टेन लियनेल मेसिया गलखौ होनो हायो। बेनि उनाव आर्जेन्टिनानि गेलेनाया गोख्रोंसिन जाबावनायजों हानजानि गेलेगिरि अल्भेरासआ हारसिङैनो मोननै गलखौ होनो हानायाव 3 गलाव क्रोएशियानि हेंथायै देरहायो। मख'नो गोनांदि फिफा वर्ल्ड कपनि जारिमिनाव आर्जेन्टिना हानजाया दासिम 6थि खेब फाइनालाव सौहैबाय। अदेबानि लियनेल मेसिनि दैदेननायाव आर्जेन्टिना हानजाया बे खेबनि वर्ल्ड कप ट्रफिखौ देरहागोननि साबसिन खाबु दं। फारसेथिं वर्ल्ड कपनि नैथि सेमिफाइनाल मेचखौ दिनै फ्रान्स आरो मरक्क' हानजानि गेजेराव गेलेबावगोन। बे मोननै हानजानि गेजेराव देरहानाया गुबुन मोनसे हानजानि हेंथायै फाइनाल मेचखौ आर्जेन्टिनानि मोगा-मोगि गेलेगोन। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एफसिनि 55थि बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एफसिनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन। बे एक्जिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिसारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।